Tunggu skim jadi kong sang cakai nengkai skim share tunggu jutila. Tunggu kita tahu tu skim kiri ke jadi tinggal sini kok cakai tu sok potong ni kena. Sekitar boleh. Abo sini jutilal bayi no kok. Orang tak ini tong kamu. Abo no kok. Ada single. Nengkai member. Basir no hari basir no ini kamu sok. Ini urwa kami baca dengan kai orang seng kaimaka sahil jaborma belakeno bo bigra o klai tong nong lukung tangan point bini kokri kai bini jagar bokri kai aboni bising tuino seng pipra mothani এবং স্পেশালি চিনি অর ভিলেজ কমিটিনি চেয়ারম্যান দুদিলাল দেববর্মা বিনি फैखांबाय न दिनै जों बन खायसा न' कां रिलायनानै खुमलायै आखलायै न' कांनि बागै जों चेंखा अर तिफ्रा मथानि गोबां मानसिनि खा काहाम माया गोनां दं दिनै बे न' कांनि सुबा फैजा बोरि मथानिबो गोबां आरो बोरि दं फैजा बर' दिनै सुबा फैजा सिनि बरम गोनां एमडिसि बो फायो आरो नायथां फैजा जाय आं जुनालनि हिसाबै दिनै आरो फैजा सिनि बरम गोनां निर्मल सिंह बे गोबां अजामा रक दङ बर' दिनै फैजा जों बन अनक पतांगे नरिनाय हिंकाय आं जुनालनि होते जुदि सिनि कुनु स्किम नखायनो बन सुबानाय ताय खुंसा न खुंमारो दङ होन खानाव जों तिरिखाय बन ब नक खुंसा तांगे दिनानि बागै सायथकनाय आं खाख्लायो आमसायनि जत माया गोनां लुकुरक सुबा खा हिंका काकाय जों गोबां मा सामुंनो न सुबावै माने बिसिंथिखाय जों बन असंसार मोसांदि रिमानो हिंका आबुनि बागैनो ताखुरक बुकुरकनो आं जतनो साना नायो तिफ्रा फास्टनि लुकुरकनो जारा रां पैसा गोनां जारा माया गोनां जारा दफाननि बागै वान सुंनाय र बर' अमथै हेनो जानजानि आमसायो खोरि रंनो सुबाथुन खोरि रंनो नक रिथुन इनको जारा रि खोरि रंनो बरनो सुबाथुन रि रिवै आमथैनि बागैनो अमो सिमिया जों गोबां माइरम रगो रि सुबावै दङ बेखाय आबुनि बागैनो आं चिनि अर तिनि ब्लाइखेनो हामबायमा याफारो जा चिनि इनको अरनि विलेज कमिटिनि चेयरमैन जुटिलाल देबबर्मानो तामने जाकाय ओ आमसायनि खोरि रंनो बनाय तंमानि बागै बेखाय थिनांगो आं ओ आमसायरो जों बतिखे डेभलपमेन्ट खायमाने रिसिनि बिसिंखै जों नायनाय उरुवा कायसा पारा अनेक दिन दरेनो गोसामपारा अर लामा रगनि ब किसांको बेखाय चिकन इ छोलिं जातां जारो अमनो जों नायनाय बतिखे खायरिमा बेखाय तम सानाय ब्लाइखेना हामबाय ओ जे विलेज कमिटिनि रंनो जारा तिनर सुबा फैनाय रंनो हामबाय याफोर आंखौ हामबाय।